बायदि बुंखादोंमोन ना फैनाय मंगलबारै हाथायाव थांगोन होनना धै आं बावगारलांदोसो धै गयनि बारै खान्थालनि बारै थाइजौ खान्थाल सारि सारि गासैबो बर' हारि जाय लोगोफोर गासैबो बर' हारि ला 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 न' सिङाव हाबफै मा खालामबाय थादोंमोन नोङो लुदुमि आङो थास' बिथ्रि संनो नायदोंमोन र' जोंहा दिनै आइ गैयाना आलासि जानो थांदों आइमोना नंगौ नामा नोंसा आइमोना आलासिसो जानो थांबाय होमबा आंलाय नोङो दाख्लैयो फैनाय मंगलबारै हाथायाव थांगोन बुंनायखाय आं लोगोसो हमनो फैदोंमोन नोंखौ नोंसा आइमोनाबो दिनैसो आलासि जानो थांनो मोनबाय होमबा ओंहाय बालि आंबो दिनै हाथायाव थांगोन सानदोंमोन सेंग्रा साफा साफा नुगोन खोना ना नोंनिया सेंग्रा साफा नुनाय र' आंनियाबा आरो एकदमबारे हाथायनि साना बाजा सिंग्रा जानो लुगैसोदोंमोन बेनिखायसो थांनो नायदोंमोन आङो नंगौ सिंग्रा आरो साना बाजा जानो थांनो नायदों होमबा नोङो आंलाय मायबाफोरसो बायनो थांगोन नामा थांला दे दिनै मालाबा थांसिगोन दिनै न'आव रावबो गैयाना दे होनबालाय थांसै आङो थाथ' आंहा हाथायावनो थांनो भाग्य गैलासो नालाय दिनै गयनि बारै खान्थालनि बारै थाइजौ खान्थाल सारि सारि गासैबो बर' हारि हाय लोगोफोर गासैबो बर' हारि बाननि रागासोजोंनो ओंखारसाबाय आङो लुदुमिनि दाबोर मोखां लानानै आंखौ थगायनो फैदो बेयाव सालायो थांगोन होननानै गावखौनो साफा साना लायो खोना लेददो मिजिम गोजायानोसो खोब सेंग्राफोर नायग्रा लेददो दाबोर मोखाङानोसो आंदोनो हाया 10 गुन साफासिनलै आङो नोंनिफ्राय नोङो आंजों थांफाबाबो नोंखौ सेंग्राफोरा नायखाया आंखौसो नायखागोन नों बायसि दाबोर मोखांखौलाय सोर नायनोलै लाला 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 मालै देवानि अबेनिफ्राय